लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर दिनै आङो मोननै टपिकनि सायाव भिडिअ बानायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ लाइक खालामना हो नोंथांमोना भिडिअखौ अनलि नायनाल' थाङा लोगोसे लाइक खालाया लोगोसे कमेन्टबो खालाया ना लोगोफोर जेरै भिडिअ माने लान थं थङैनो थायो आरो लोगोफोर दिनै मोननै टपिकआव ओरैबायदि सावरायगोन जोंहा हौवा गोदानखौ माने थालिर बिफाङाव माने हान्थु खराय होनानै थालिराव हान्थु खराय होनानै थालिर बिफांखौ अख्लानायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर आरो बिनि बिखय नोंथांमोना मा कमेन्ट सेक्सन मा फोरमायहरो लोगोसे जों दिनैसिम माने बेफोरबायदि हाबा जादोंब्लाबो जोंनि माने बाथौ धोरोमाव जेनेबा आं नुनायखिनिखौ बुंदों लोगोफोर आङो बांसिनानो हाबाफोराव थाजोबनो मोनाखै आरो बेफोरबायदिबो नुवाखै माने बेफोरबायदि गैखाया होननानै आं सानना लायो आरो लोगोफोरना बेफोरबायदि माने थालिराव हान्थु खराय होनानै माने थालिर बिफांखौ अख्लानायखौ नुनो मोन्दों माने बबे जायगायाव हाबा जादों बा बबे जायगानि हाबा बिसोर जायगायाव बिराद हाबा जायो ना मायो ना नोंथांमोना निसय नुदोंबा आं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एक्जाक्टलि मिथिखाबायबो जानो हागौ बे जोंनि बाथौ धोरोमावथ' बेफोरबायदि आं नुफेराखै लोगोसे हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ थुखैखांनानै लांनायसिम नुनो मोन्दों लोगोसे बे हान्थु खराय होनानै थालिर बिफाङाव हान्थु खराय होनानै लोगोसे थालिरखौ माने अख्लानानै बोस्रोदनायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर बबे जायगानि हाबा बा बिसोर गामि जायगायाव बेफोरबायदि सोलियो नामा बेखौ नोंथांमोना निस्सय मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आं मिथियाखै माने आं बुंब्लाबो माने गोरोन्थि जागोन माने बेफोरबायदिखौ माने नुथारैखाय माने सोरबा मिथियो नामा होननानै एक्जाक्टलि आपल'ड खालामना होदो लोगोसे नोंथांमोना आरो नैबे ससेखिल भिडिअखौ नायना लाग्रोदो नोंथांमोना बे ससेखिलि भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ लोगोफोर बे भिडिअ माने फेसबुकआव ओरैबायदि भाइरेल जागासिनो दं थालिर अख्लानाय आरो नैबे माने गावनि हिन्जावनि अंगखौ देखायनो नागिरनाय प्राइभेट पार्टखौ बेफोरखौ माने बिराद असय्य होननानै जों बुंनानै लानो हायो आरो बेफोरखौ जों बुंनो हायो आरो जेनेबा माने निजेनो माने बर' जालायनानै माने गावबा गावनि हिन्जावनि माबाफोरखौ प्राइभेट पार्टफोरखौ देखायनो जुजिना ससियेल मिडियाआव माने ओरैबायदि माने जोंना माने गाज्रि सायाव गाज्रि जालांनो हमगासिनो दं माने बेफोरबायदि माने हुदाखौ गारनांगौ आरो ना बेफोरबायदि माने गाराब्ला माने एकदम इयुन जोलैनि गथ'फोर जिखुनु थासारि गथ'फोरा माने ओरैनो माने अट'मेटिकलि माने गाज्रि जाखागोन आरो लोगोफोर हिन्जावा खेबथे खालामदोंब्ला माने हौवाया माने गावनि हिन्जावनि प्राइभेट पार्टखौ देखायनो नागिरना बिराद ससियेल मिडियानि थाखाय माने बिराद आनलिगेल जादों बेफोरबायदि खालामनाङा निजेनो जाथि बंस'नि खोथा बाथ्रा थायो लोगोसे गावनि फिसा फिसौनि थाखाय गावनि बिजामादै गावनि बिहाव बिखुनजोनि थाखाय एसे माने लासिं सिं जायो गामिनि समाजारिनि थाखाय एसे माने मान सनमान थाङो बेनिखायनो बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो नाङा बेफोरबायदि बार भिडिअ बानायबाय थायोबानो जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जायो आं बेखौनो बुङो लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफोराव मोनसे सरजाबनायाव आंनि बुंनायफ्राव सोरबा एसे गोरोन्थि बुंदों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों